थालखौनो मोनासै आं। थुदो आंखौनो उसुंजेरै थारदो। जागोन जाख'फाय। नों माखौ सिन्था खालामबाय थानांगौ जाखो? आंनाव हमथा होनदोंना, आं नोंखौ न'आव दोनना फैगोन। थाबायल'। आलु भाई, गिनायबो मोनलाय लांबायलां। हिनजावाबा मा रोखोम रायगोन दाबा न'आव सहैबा। आं बुंदोंना जाख'फाय। आं थानायाव जेबो सिन्था खालामनाङा। आं दं। जेबो बुंनो हानाय नङा नोंनि हिनजावा। नंगौ आलु भाई, नाथाय नों आंखौ दोनना फैखांबासो रायगोन। नों थानायावलाय बोरै मा होनांगौ आंनि हिनजावालाय? जाख'फाय, नोंना बाराद्रायथारलै हिनजावाव गिनाया। मा जानांगौ नोंजोंलाय? आं बुंदोंना जेबो खालामनो हाया। आं थानायाव माखौ सिन्था खालामबाय थादों हा? नो टेनसन। नैबे आलु थानायाव। मोजांल' हमथा, बोरैबा गोग्लैबायगोन। मोनथारसिगोन। आलु भाई, फेनायालाय एसे फेगाबायमोन। देलांलायाबाबो जासिगौमोनदां। ना मा होनो आलु भाई? नोंनि गोसोसै। आंलाय माथो होननो जाख'फाय। गावनो होनलायबाय हिनजावखौ गियो। आंथ' बुंदोंमोन ना आं थानायाव नोंनि हिनजावा नोंखौ जेबो बुंनो हानाय नङा होनना। दे नोंनि गोसोसै। दोनलांलायाबालाय। दे थांदो होमबालाय हारसिंनो। आलु भाई, थांदो। नोंनासो हिनजावा मा होनगोन नोंखौ? दुइथा जालायबाय टाइमाबो। ओंखाम जानो नेगासिनोसो बे नोंना हिनजावा। हिनजावखौ गिबाय आङो। नोंखौ सामलायग्रो नोङो। बखा। जेबो खालामनाया आंनि हिनजावा आंखौ। नोंनासो। आंखौ सिन्था खालामनाङा नोङो। जाख'फाय। दे आलु भाई, थांदो। गाबोबा लामा। आंना मोनबायानो, नोंनासो सइस दंबावथारो। दे थांदो दे आलु भाई। दे थांदो। मोजाङै थांबानो जाबाय। आंखौ सिन्था खालामनाङा नोङो। बबेनिफ्राय दासो सोमहाबनानै बिमा नागिरफैखो हा? आयौ मानसियानो होनलांथांलायबावसो। बेसे बुरजा लांना फैखोनो फाफि? जालायबायलै नोंना बिमा। लोङाखैलै, खाबनैसोल' लोंदोंमोन। आलुआनो लेंबाय थायोब्रा आंखौ। नङाबा दहायनो फैसिगौमोन आं। नंगौ नामा? नोंहालाय मा आलुजोंलाय मा सोमोन्दो दङ हा? आलु जेखौ मावो बेखौ मावनांगौ नामा नोंहा हा? नोंहा गियान गैया? न' गैया? सनसिनि? जाबायलै बिमा जाबाय। थांदो, ओंखाम उखैसो गारबाय आंखौ। थांदो बिमा, खुरैनानै दोनलाय। आं आथिं आखाइ सुना फैनो। बुंबा रायनोनो मोनो ने नोङो? मानसिखौनो हाथारलासो आङो। बबावबा थैनानै थायो देहाबो। माबायदि फिसाखौ मोननांगौ मोनखो आङो? संसार जाजेननायनिफ्रायनो सुख गैया। न'खराव गोजोन गैया। अनलायनानै दासिमबो ओंखाम खब'से मोनजाया। जाबाय होनदों बिमा, जाबाय। माखौ मा बाथ्रा बनलाबाय थायो? थांदो, ओंखाम खुरना दोनदो। आं आथिं आखाइ सुगोन होनबायना। इसिबां बाथ्रा बन, इसिबां ओंखारखायो। जालालै नोंजोंबो बिमा।